क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव टिपकाय बन्दरनि बेन्दोङाव थानाय 1 नं सिलकिखाता फासिबिल गामियाव माथाम हाग्रानि मैदेरा फैनानै न' बांखौ सिलिंखार खालामलांबाय। खौरां मोननाय बादिब्ला मोनानि 9 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बांखौ सिफायनायजों लोगोसे माइ माइरंखौ जानानै सिलिंखार खालामलाङो। मंगलती ब्रह्मआ गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय न' सिंनिफ्राय ओंखारनाय समावनो हाग्रानि मैदेरा बोखारनायाव मंगलती ब्रह्मनि गोदोनायाव उन्दुग्रा फालेंआ गोदोनायाव नांनानै जखम जायो। बेराफारसेथिं बे हरखालिनो 11 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा टिपकाय गोजोनपुरी गामियावबो उन्दुफुनाय समाव रिंसार ब्रह्मनि थाग्रा न'खौ सिफायलाङो, लोगोसे माइ माइरं जालाङो आरो लाइ लथरफोरखौ सिफायलाङो। दायो दुखुथिया नखरा न' सिफायजानायनि थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों। बेराफारसेथिं टिपकाय फरेस्ट बिट अफिसनि हानजाया गोबां रैखा खालामनो नाजानानै गोबां समनि उनावसो मैदेरखौ होखारहरजोबनो हायो। मैदेरा फैनानै नोंथांनि न' बांखौ सिलिंखार खालामदों, बे बेलायाव मा बुंगोन? आङो न'आवनो दंमोन, ओमफ्राय दा न'खौ सिफायलांबाय, ओमफ्राय माइरं एरि जालांबाय, बेरा थेरा सिफायलांजोब्बाय। ओमफ्राय जों बायहेरायाव थानानै खुलुमहरबाय थादोंमोन। मा जिनिस हरदो जोंनो, बेरा थेरा बायजोब्बाय, माइरं एरि जालांबाय, न' सिफायलांजोब्बाय। जों हाजिरा मावनानै जाग्रासो, अननानै हरदो जोंनो। नोंथांनि न'खराव हाग्रानि मैदेरा फैनानै नोंथांनि न' बांखौ सिफायना गालांजोबदों, बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? आं हारसिङै उन्दुनानै दङमोन, बे समावनो मैदेरा फैनानै न'खौ गाख्रेबफैबाय। खयथासो समावहाय फैयामोन मैदेरा? हरनि 9:00 समावहाय। बे समावहाय नों उन्दुबाय थादोंमोन? उन्दुबाय थादोंमोन आङो। आंखौथ' जेबो खालामाखै। आं खुलुम खुलुम गाबबाय थाबाय, जेबो खालामाखै, होसोआखैबो आंखौ। दा नोंनाव मा इसिबां खथि जाखो? आंनावहाय दा बे सखि नाथुर हरनायाव बेनि दाफोनाव नांदों आरो, सखि माबाया बाथामफ्रा। न'आ गंबैसे बायखो न'आ? न'आ गंथाम बायबाय। सरकारखौ मा खावलायहरनो सानो नोंलाय? सरकारनिफ्राय आं गैयै मानसि, रानजि मानसि नालाय, सोरबाफोर एसे एनै हरगोन नामा सानदों आरो आङो। नोंथांनि न'खराव नैबे हाग्रानि मैदेरा फैनानै नोंथांनि न' बांखौ सिलिंखार खालामनायनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? दा जोंना न'थ' बायलांजोब्बाय, माइरं दंमोन बेखौबो जालांजोब्बाय। दा बे समावहाय मथा मथि हरनि 11:30 बे समाव फैदों मैदेरा। माथाम फैदोंमोन, मानैया सिगां थाबायदों, मासेया उन। बे मैदेर फैनाय समाव नों अबाव दंमोन? आं न'आवनो दंमोन। न'आवनो दंमोन? औ। मा नोंथांनि न'आव मा सिलिंखार खालामलाङो हाग्रानि मैदेरा फैनानै? माइरं, ओमफ्राय न' गंसे, बेरा एसे एनै सिफायलांबाय। दा नोंथाङा मा लुबैयो सरकारनि बेलायाव? नोंथांनि न'आ दिनैबो बायना दंजोबो। अनसुंथाया सरकारा मा होयो आं बेखौनो लुबैयो, जेनेबा माबा मोनसे सहाय सुबिदा। आङो कृषक मानसि, आङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, बेनो। मोनायावहाय नैबे मा गामि होनोमोनलाय, फासिबिल गामियावहाय जे हाग्रानि मैदेरा फैनानैहाय गोगोम न' बांखौ उदखार खालामलांदों, बेनि बेलायाव मा बुंगोन? जोङो मैया थिग बिदिनो बिलिफाङाव खबर मोन्दों आरो ना, मैदेर हाबफैदों होननानै। बेनिफ्राय खोनानायलाय जोंबो फैबाय। ओरैनोथ' फैनानै जों बायनायखौसो नुफैबाय नालाय, मैदेरखौथ' जोङो मोगा मोगि बांसिनानो नुवाखिसै, माखासेया नुदों। बे टिपकाय बिदिनि मानसिफ्रा लोगो मोनबाय, जों रेन्जनिफ्राय फैनायाव एसे लेट जादों। अब्लाबो बेखौथ' खानानैबो दोनजाया, होखारहरनोबो हाया। अब्लाबो नायफैनांगौ खामानि नालाय जों मैया नायफैबाय। दा नुबाय नै न'फ्राथ' बिराद गाज्रि अबस्थायै सिमफायलांदों। दा बबेथिं थांखो मिन्थिथ'वा आरो जिनिसखौ। जोंनाथ' खामानिया बेनोखा नालाय, थिगानो दं, जोंना स्टाफफ्रा मोजां खामानिखौनो मावदों। जोंबो फैदों, हरनि बिदिनो 1टासो जादों नामा। माने बिसोरबोथ' खस्थ' खालामनानै गिदिं नायफैबाय, नायफैनांगौ बायद'खा जोंनि। मा खालायबावनो, दाथ' सिमफायबाय जागोन। दा डिपार्टमेन्टनिफ्राय मा सहाय हायो बेखौ उनाव जासिगोन आरो बे।
गोबां न' बांखौ सिफायदों बिनि बेलायाव सरखारनिफ्राय माबाफोर राहा लामा लागोन नामा? बेखौ दा खोथाया ओरैबायदि जुदि न'फ्रा हाफ्रा जुदि मियादिब्ला सरकारा निस्सय माबा मोनसे होगोन खिन्थु मियादि नङाबा जेबो माबा खालामनो हानाय नङा आरो बे जायगायाव अब्लाबो रेन्जारनि आखायाव माबा मोनसे माबा थायोबा हरनो हागौदां ओमफ्राय दा जों एसे डकुमेन्टसफोरखौ नायनानै माबानानै लांसै। गोबाव समनिफ्रायनो बे जायगायाव मैदेरनि उदखार खालामबाय थानायखौ खोनानो मोन्दों बे बेलायाव मा बुंगोन हाग्रा रैखाथिनि सासे मावफारि जानानै? दा मा होनबावनो बिस्राबो थानो जायगा गैला हाग्राफ्रा गासिबो धंस जाजोब्बाय जोंबो जोंनि डिपार्टमेन्टजोंबो जोङो होबथाजोबनो हाया जाहैबाय बेखौ पाब्लिकआ एसे नायनांगोन आरो पाब्लिकफ्रानो सेस्था खालामनांगौ हाग्राखौथ' धंस खालायजोब्बाय बिस्राबो उफाय गैया थानांगौ जायगायानो गैया आरो जेराव बिसोरो दा गामियाव हाबफैनाय माने जानो थाखाय हाबफैयो हाग्राफ्रावथ' जेबो गैला नालाय